सर तिनी जे जॉइनिंग प्रोग्राम हो कोई परिवार रो जॉइनिंग खेला किसा सा बेले ना हम भाई नौनो भाई कवरेज के बंद भाई तिनी गंडा तीसे डिविजन बिसिंगो और बगिरत कॉलोनी हो तिनी कैसा चिने अंचल सन्मेलन अबन लोगी लोगी जों बै गदालै बसकां दिनो तिब्रालेन शान्तानि जुनो चुबाना हिने फाइने रंगो लामसुमनि पान्डारो सुंजाजाखा अ पान्डावो चिनिरो फाइमानजा फाइजाक दङ चिनि उ आमचाइनि न दुमनगर बिएससिनि बिएससि चेयरमेन बरंगना प्रेम साधन त्रिपुरा ब पार्टीनि बेजिएस दङ चिनि सार त्रिपुरानि पार्टी आइपिनि सेन्ट्रल कमिटिनि इनभाइटि मेम्बार बरंगना टिसिएस सार प्रदीप देवबर्मा दङ चिनि आइडब्लिउपिनि सेंट्रल कमिटी मेम्बर तेव डिविजन चेयरमैन जो बरंगना जो रेनुमाला त्रिपुरा दङ चरणबासी त्रिपुरा चुंतिनि उ पान्दानि बिसिंतै मानखा बगिरत बाय दलपति दुइटा बिसिनि जों 30 परिवारनि 75 बुतार चिनि पार्टीव जों बरनो पार्टीनि बाना याफारै जों बरनो पार्टीव तिनि लामसबैना हारका जों आशा खायो बसकां दिनो चिनि तिब्रालेन शान्तानि जुनो चुबाना हिने तेबो ओ आमचाइनि बर रक जुनो लगिरनाय जों जतनो साइमानो जे गंडा तीसा डिविजन आगिनि सिमिनो तिब्रालेन शान्तानि बा तिब्रालेन चबाबो बरक बेलायना आगुकजाक जों खाखायो बसकां दिनोबो अरो तेबो बरक जुनो फान बक्सिनाय हिने जों उ पान्दान बिसिंतै बंनो कबुंबो याफारो ते जों आशा बखायो के चिनि तिनि जे अंचल सन्मेलन हयतो जे तिनि बारजाबो याफार जांनाय जों जे फाइनेल जों खाबायखौबो लामसबो हामबाय सर